अन दे। अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलिफोर, दिनै आङो 10 थाखोनि ससियेल साइन्स खावरि आरो बेंक राहा रांखान्थि आयदानि बिनि सायाव जोङो सावरायबोबाय। दिनै जोङो सावरायगोन खावरिनि आखुथाइ, खावरिनि आखुथाइ। दा जों मिथिगौ, गासैबो मुवाफोरानो गावबा गावनि आखुथाइ थायो। थिग बिदिनो खावरिहाबो गावनि आखुथाइ दं। दा खावरिनि आखुथाया गासै मोनदाइन। बे मोनदाइनाबो खिन्थु मोनसेया मोनसेनि सुफुंग्रा नङा, बियो गावबा गाव। बे गासैबो खावरि जानोब्ला बे आखुथाइफ्रा थाजोबनांगौ। दा गिबियावनो दङ, खावरिया गनायथाव जानांगोन। थारमाने खावरिया बयजोंबो आजावजानाय जानांगोन। सोरबा जुदि आजावा होनोब्ला बियो खावरियानो जानो हाखाया। दा बियो खावरिया जिहेथु गावबा गाव हादोरनि सरखारजों गनायजानाय, दा बे हिसाबै बेखौ रावबो गनायाबालानोबो थानो हाखाया। सोरबा गनायाब्ला बा सोरबा लाया होनोब्ला, अब्ला बियो दायनिगिरि जागोन। दा ओंखायनो 1 नम्बर खावरिनि आखुथाया जाहैबाय, बयजोंबो बियो गनायजानाय जानांगौ बा नाजावजानाय जानांगौ। खावरिनि नैथि आखुथाया जाहैबाय, खावरिया गोरलैयै सिनायजानाय जानांगौ, जाहाथे बयबो मानसियानो बिनि माबाखौ नुब्लानो सिनायनो हायो। बे माने मा होनो बेखौ, बियो रां, बयबो सिनायजानाय। लेखा रोङाबाबो जेनेबा 10 थाखानि नट, 5 थाखानि नट, 20 थाखानि नट, 100 थाखानि नट, बिसोरो जुदिबो लेखा रोङा, अब्लाबो बिसोर जाहाथे नुनानैनो बिसोरो सिनायनो हायो, बेबायदि गोरलै जानांगौ, गोरलैयै सिनायजानाय जानांगौ। दा बे जाहैबाय बेबो नैथि आखुथाय। आरो थामथि आखुथाया जाहैबाय, खावरिया गोरलैयै गाज्रि जानाय मुवा जानो हाया। दा खावरिया नोंसोरो नुयो, जेनेबा जोङो एखमबा एखमबा थाखाफोरखौ गस्ला, लंपेन्ट बा बेग सुनाय समाव सोमफ्लाङो। दा खिन्थु जोङो बे सोमफ्लाङोब्लाबो जों बेखौ मोजाङै बख'नानै फोरानोब्ला, जों बेखौ मोजाङै, बेखौ जोङो थाब बियो दै सिब्लाबो बियो गोरलैयै गाज्रि जाया। खिन्थु एखे लेखा, जोंनि खावरि राङा लेखा बिलाइजों बानायनाय, खिन्थु बे लेखा बिलाइया एसे साबसिन रोखोमनि लेखा बिलाइजोंसो बानायनांगौ। दा जोङो बबेबा मोनसे लाइजाम बा जिखुनु लेखा मोनसे, बेखौ दैयाव सोमनाय लोगो लोगो बियो गेब्लेयो, खिन्थु राङा गेब्लेया। दा ओंखायनो खावरि जानोब्ला बियो गोरलैयै गाज्रि जानाय मुवा जानो हाया बा बानायनो हाया। बेबायदि गोरलैयै गाज्रि जाग्रा लेखा बिलाइखौ थाखा साफायनो हाया। बे ब्रैथिया जाहैबाय, खावरिया समान हारिनि एबा आबुं गोरोबलायनाय। दा खावरिया समान हारिनि होननाया बेखौ होननो नागिरदों, 1 थाखा, 2 थाखा, 5 थाखा, 10 थाखा, 20 थाखा, 100 थाखा, 50 थाखा, जेखि नट जाया, गावबा गाव बिसोरो जाबोब्ला गोलाव गुसुं जाया, गुवाराबो समान जायो आरो गासिबो बिसिनि महरा बा बे हारि मोनसेया एखे जाजोबनांगौ। बबेबा गोलाव, बबेबा गुवार, 10 थाखा नटानो बबेबा गोलाव, बबेबा गुवार जायोब्ला, अब्ला माने मानसिफ्रा बेखौ सिनायनायाव गोब्राब जायो। गाबफ्राबो आलादा आलादा जायोब्ला बेबो गोब्राब जायो। दा ओंखायनो एखे नटआ एखे महरनि, एखे गाबनि, गासिबो बिसोरो एखेयानो जाजोबो, जाहाथे मानसिफ्रा गोरलैयै बेखौ सिनायनो हायो। दा ओंखायनो 100 थाखाया गांसे, 100 थाखा गांसेयाव अबयसे दिहुननायजों खोथा थायो। गिबि दिहुननाय, उनाव दिहुननाय, बे एसे फाराग थायो। खिन्थु माखासे बोसोरनि उनाव बे सिगांनिखौ माबानानै रिजार्भ बेंकआव बेखौ सोलायनानै बे उननि महराव, एखे महरावनो लाबोनाय जायो। सरासनस्रा बे एक्सेपसनेल, एफा एनै एखमबा। गोदान रां दिहुननायाव, गोजाम रांखौबो सालायफानायाव बे एसे एनै गाब, गिदिर फिसा, बे एसे एसे एनै सोलायो। खिन्थु बियो माबा नङा, सरासनस्रा माने बिसोरनि महरफोरा आबुङै गोरोबलायनाय जाखायो। खावरिया आवलिग्रा गुन थानांगोन। दा आवलिग्रा माने अराव सावनानै गलिनाय नङा। बेवहाय बे आवलिग्रा गुना बेना माखौ बुजायनाय जादों? जोङो खावरिजों बायदिसिना मुवायाव महर सोलायहोनो हानाय गुनखौनो होनदों आवलिग्रा गुन। से हमना लादो, आंनाव 100 थाखा दंमोन। बे 100 थाखाखौ आं माइरं बानायबाय, थारमाने आं माइरं बायबाय। आंनि 100 थाखाया माइरं जाबाय। आरो सोरनिबा 100 थाखाया माबा मुवा मोनसे बायनानै बै मुवासो जाबाय। दा बे सोलायनाय, नों जाय मुवाखौ बायगोन, नोंनि बे खावरिया बै महरसो लागोन। बेखौनो होनो आवलिनाय। रांखान्थियाव बेखौनो आवलिनाय होननानै बुङो। दानिया द' द' दंबावो। खावरिया गथायथाव जानांगोन, माने होलाय लालाय, माने खावरिया सुबिदाजनक जानांगोन, माने जाहाथे रावहाबो उसुबिदा जाया होलाय होनायाव बा लानायाव। दा आजिखालि बे गनायथाव जानाया आरो एसे डेभेलपसिन जाबावबाय। मानि थाखाय जादों बियो? बै बेंक राहा जेब्लानिफ्राय फैबाय, बेंक राहा फैनायनि उनाव खावरिनि गथायनाया आरो गोरलैसिन जाबाय। माब्रै बियो? दा क'र बेंकिंनि गेजेरजों जोङो फालांगि खालामनाय, सोरनिबा मुवा बेसाद बायनाय फाननाय, दा बेवहाय जोङो थाखाखौ, एक्सुयेल थाखाखौ जोङो होआबालानो जोङो बेंकनि बै हिसाबाव बायग्रानि खाथायाव जेसेबां थाखा दंमोन, बेसेबां बेसेबां रांनि बायदों, बेखौ दानख'नाय जाबाय। आरो बै फानग्रानियाव, फानग्राया जिहेथु मोनो, बे फानग्रानियाव बे एखे रांखौ बैनि एकाउन्टआव बा बिनि बेंकनि खाथानि हिसाबाव बेनाव दाजाबनाय जाबाय। दा बेबायदि दाजाब दानख' खालामनानै जोङो फैसा एकदम एक्सुयेल फैसा हरलायलायाबालानो, लालायलायाबालानो, खालि बेंकनि खाथायावल' हिसाबा थिग थालायलायो। दा बे जाहैबाय गथायनाय। जे नोंसोरो दा मिथिगौ, जेनेबा सोरनोबा फैसा नांगौ, गोजानाव थानाय गथ'फोर फरायहैनाय, बिसोरनो फैसा हरनांगौ। दा आं बेनो फैसा हरसे हरनाङा, आंनि बै बेंकनि खाथानिफ्राय बै आंनि बे गथ'नि बा जाय बाहेरायाव दङ, बेनि एकाउन्ट नाम्बाराव आंनिफ्राय बे क'क्राझाराव थानानैनो बा गुवाहाटियाव थानानैनो दिल्लीयाव जोङो बै गथ'नो फैसाखौ हरनो हायो। दा बे सिस्टेमखौनो होनो क'र बेंकिं। दा बेयो जाहैबाय, आङो जास्ट बेंकआव थांनानै बा एटिएमाव थांनानै आंनि एकाउन्टनिफ्राय जास्ट ट्रेन्सफार खालामबाय। ट्रेन्सफार खालामनाय लोगो लोगो मिनिटनि गेजेरावनो बै मोनहैबाय। गोदोनि बादि मानि अर्डार माबा माबि, माने पस्ट अफिसजों हरनांगौ, मास मोनसे गाहाम, मास मोननै गाहाम, लोमजानाय बा थैग्रोलायनाय जायो। दा खिन्थु दा एकदम कुइक सार्भिस। दा बेनि गेजेरजों गोख्रैनो जायो। गथायलायनाय लालायनाया एकदम दा एकदम साबसिन जाबाय बेंक राहा फैनानै। आरो मोनसेया जाहैबाय खावरिया सिफायजानाय जानांगौ। खावरिया सिफायजानाय जानांगौ। सिफायजानाय माने खुस्रा सिफायजानाय। गोदो जेन'बा जोङो सिगां रांखान्थियाव जोङो सिगां गिबियावनो सावरायदोंमोन, माने सोलाय सोल' खान्थि। सोलाय सोल' खान्थियाव जोङो सिफायनो हायामोन मुवाफोरखौ, जायनि थाखाय सोलायनायाव जेंना नुजाफैदोंमोन। दा बे खावरिनि बेलायाव खिन्थु बेबादि बे जेंनाया गैला। दा बे सोलाय सोल' खान्थिनि बै सिफायजायै बे जेंनाखौ लानानैनो जिहेथु खावरिनि जोनोम जादों। दा बे खावरियाव खिन्थु जोङो दाथ' 2000 नट दं। 2000 नटजों जोङो बेखौ खुस्रा सिफायनानै 50 थाखानि बायनांगौब्लाबो, 50 थाखानि मुवा बायब्लाबो। दखानदारा माने हरनो हायो। दा थिग बिदिनो नों बे माने 50 थाखानि बायो ना 1 लाखनि बायो ना 1 लाखनि सोलायो, जेसेबांखि जाया 50 फैसासिमबो जोङो सोलाय सोल' खालामनो हायो बा मुवा बायनो हायो। दा बे जाहैबाय। ओंखायनो खावरिया सिफाय जानायबो जानांगौ। दा जों मिथिगौ, खावरिया माने 5 फैसा, 10 फैसानिफ्राय आराम्भ खालामो। खिन्थु दा सोलिला बेफोरो 1 रां, 2 रां, बिदिनो 5 रां, बिदिनो बिदि माने लाख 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 थाखा बेजोंनो दाजाबनानै सरजाबनानै रोजा रोजा, 2000 रां, 100 रां, 500 रां, दा बेबायदि सिफायजानाय जायो। खावरिया माने दा गोरलैसै सोलाय सोल' खालामनायाव। बा खावरि राहायाव जोबोद गोरलै जानानै फैबाय, खाबु जानानै फैबाय आरोखि। थारमाने आरो मोनसे एकदम गोनांथार खोथाया जाहैबाय, खावरिनि गोनांथार आखुथाया जाहैबाय खावरिनि बेसेना थि थानांगौ। बे सोलाय सोल' जानो नाङा। खावरिनि बेसेना थि थायाब्ला मा जेंना जायो? जेनेबा हमनानै लादो, खावरिनि बेसेना माने सोलायबाय, बारायबाय बा खमायबाय। खावरिनि बेसेना जेब्ला बारायो, खावरिनि बेसेना बारायबाय थायोब्ला बा खमायबाय थायोब्लाबो जेंना फैयो, बारायबाय थाब्लाबो जेंना फैयो। खावरिनि बेसेना बारायनाय लोगो लोगो मा जायो? मुवा बेसादफोरनि बेसेनाबो बारायफायो। मुवा बेसादफोरनि बेसेना बारायनाय लोगो लोगो थि आयनि माबाफोरा सुबुंफोरा माबायाव सोलिनायाव खस्थ' मोनो। खावरिनि बेसेना बिदिनो हायलांब्लाबो बेबो बहायबो माने जेंना सोमजियो। माने खावरिनि बेसेना हायलाङोब्ला बिनि बायनो हानाय गुना माने खमायलाङो। होमबा जोङो सिगाङाव जेसेबां मुवा जोङो बायनो हायोमोन, बे खावरिनि बेसेना खमायनाय लोगो लोगो जोङो मुवाफोरखौ खम मोनो। दा बेबादियैनो बे खावरिया जुदि थि थाबाय थायाब्ला, बे खावरिनि बेसेना जुदि थि थायाब्ला माने समाजाव बेले बेजे सोमजिहोयो। दा ओंखायनो जोङो बे गासैबो बे खिन्थु मोनसेया मोनसेखौ सुफुंग्रा, बिदि सुफुंग्रा नङा। बे गासिबो गुना खावरिनाव बे थाजोबनांगौ। बे मोनदाइनबो गुना खावरियाव थानांगोन, अब्लासो खावरिया माने मोजाङै सोलिगोन। आरो बे गुनफोर थायाब्ला बेले बेजेया सोमजिगोन। दा खावरिनि आखुथाया बेखिनि मोनदाइन, बेखौ एसे मोजाङै गोसोआव लानो नाजादो। खिन्थु हयथ' नोंसोरनो मोनथाम आखुथाय, मोनब्रै आखुथाय लिरनो होनांगौ, मोनदाइनबो लिरनाङा। मोनथाम मोनब्रैखौ मोजां क्लियार मोनथिनायखौ लिरबानो जाबाय। आरो दा दिनैहाय एसेखिनियावनो दोनथ'नाय जाहैबाय। नोंसोरनि बयनिबो मोजां गोग्गो देहा हामलायनानै एसेखिनियावनो आङो दिनै दोनथ'बाय। गोजोन्थों।